सिगां जों बेवहाय थाबायगासिनो सुइजारलेण्डनि दै ओइ गारियाव मा दं जिबौ नायदों मोनसे जायगायावहाय मा जायगामोन इधर दो हाथ में दो ये भगवान ये तो शिका है शायद सिंगाव दुनिया नुवाखै ओइ गारियाव मा दं जिबौ फिसा जिबौ नङालै बेलेग बुस्थुसो एन्जर नालाय बिसोर आंनासो साला गारिखौ मोनसे गोदोनि itu mana আছে তাহলে একটা বেলে যাওয়া আছে ভিতরে আর আছে গাড়ি সময় দিতে হবে 2-3 লাগবে फैयै थारमाने गारिया मैयासो सलिगासिनो दंमोन ओमफ्राय अन खालामबाय आं एसियानो जाला जों बेवहाय फोरनाव फैदों दिनै दुगैहैनो नागिरदों मोनसे जायगायावहाय मा जायगामोन मिनिना खिथानो रोंला माने गारि सिङावनो मैया गैयामोन बे थिगसे अखा हादोंना मैया एन्जर बिमाया अबाव थानो अबाव मानो हाबहैनानै एसि बे बक्सआव बोरै हाबहैखोथाय बाव फिसा जागायदों बेयो ओमफ्राय माबायावहाय ओरैहाय डाइरेक्ट हाइवे माबा सिलिगुरि थांग्राना बे लामायाव बानायनो नागिरदोंमोन साननै नांगौनो दोनबोनांगौ गारिखौ दोनबोथ'वासै आं मानै फिसा ओंखारबाय दहाय आरो दंबावो एसि माने एसियाथ' सलियो माने फेना नांगौ बायदि बुनो हाला आरो फेनावनो दं बेयो थैथाबजोब्बाय दं माखासे खुलिजोबनांगोन गासिबो माबाखौनो दा दुगैनो थांनो नागिरदों जोङो सिगां जों बेवहाय थाबायगासिनो मा लाबोदों दुगैनो गावसो मिथिगौ थफ्लाबो लाबोबावदों आंनो मोदोम फुरा आइलेण्डआवसो नामा नाहरनाङालै बेवहायफ्रा हाबा जायाखैलै ओंखायनो देखायाखै आं रावनोबो बिब'खौ देखायहोआ बियो बिनानावखौबो देखायहोआ देन्जारसो गोदो मिनिसिनलायबाय बिब'खौबो देखायहोआ बिनानावखौबो देखायहोआ गावनिफ्राय एसे हामख्रेंसिन साबसिन नालाय ओंखायनो देखायहोआ बियो आदसा मोनफैबायानो उफ जायगाया रिउ रिउ नैबोनो बाथौबो बारनानै सुइजारलेण्डनि दैयाव गुसु मोनलायदों हाब नोंबो दुगैबावनोसैसो सुइजारलेण्डनि दै गरमा अभार जाबायना ओंखायनो मा खालामगोन मा खालामा थाबायबोनानै माने माबायावनो फैबाय दैसायावहाय दैसा माने दैमासो जागोन बेयो दैमायानो गोलैगोन बिराद स्पिड दैया नैबे गावस्रानायजोंसो दुगैफैबाय आरोना ओमफ्राय दहायहाय बिदिनो जाबाय गारिखौ साननै दोननांगोन होननाय लोगो लोगो नांथ'ला नांगौबा अरस' जोबथ'नोसै होननानै लाबोबाय आं ओमफ्रायहाय गुवाहाटियावनो डाइरेक्ट लांनांसिगोन गुवाहाटियाव साबसिन जागोन माखासे बुस्थु बानायनांगौबो दंखायो दैनि नामा मा नामथाय मिथिला बुखारलायो माथो सुइजारलेण्डआव दुगैबाय माबाय सुइजारलेण्डनि दैसायाव दुगैखांनानै दा एटलिस्ट एसे थान्दा मोनबाय दै मोजांजों दुगैफिननानै बेवहाय मोनिजोंहाय माने मैदेरबो फैयो ओमफ्राय दाख्लैथ' नोंथांमोना मिथिखादोंमोन बै मोसौ मैथेङा मा जाखो बेखौ आं आपडेट होगोन र' ओमफ्राय दुगैखाङै मायै दा फ्रेस जानानै फैबाय आरो लोगोसे गारियाथ' लाजेननायनिफ्रायनो एसे माबा दङ डिफेक्ट गोनां बायदि जाबाय बे गारिया सोलायनांसिगोनसो दां माने फार्स्टआवनो मा जाखो मा जाबोबायना दा एसियावनो नै एन्जर फिसा जालायबाय सलायजायो एसिया लासै लासैल' गसै बाराब होनबाय साउन्ड गबाय थायो ओमफ्राय नै दायो फैबाय रेस्ट लाफैबाय एकदम गरमानो अभार गरम टेम्पारेचारा दानो मे मान्थआवनो बिदिब्ला जुन दं जुलाइ आगस्टआवथ' बुहुत जाहैगोन
थ' ग्लबेल वार्मिं जाबाय, मानसिफ्रा दंफां लाइफांखौ बारा गायला नालाय, आरो सिटि एरियाफ्राव बिराद खम जालांबाय जोंना। एटलिस्ट क'क्राझार एरियायावहाय साल बागान माबा माबि दंबावोसो, खिन्थु बाखि बेलेगफ्राव एददो गैला। कलकाताफोरजोंथ' बिराद गरम, थानोनो हाला। थ' बेबायदि। ओमफ्राय मैयाथ' बिराद गाज्रि जादोंमोन, बारहुंखा सारअन्थाइ। अबे अबे जायगायाव माबायदि नस्थ' जालांखोथाय, नोंथांमोननिजोंबो सोरनिजों माबायदि जादों अननानै कमेन्ट हरनो हागोन। बेबायदि। थ' बारा गोबाव खालामला, रेस्ट लाथ'नांसिगोन। गुबुन दाबसे जायगायाव बेरायहैनायनि प्लान लाबावदों सानसे साननै सानथामसोनि उनावनो। गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन आं आर्जेन्टयै, खिन्थु गुवाहाटि थांथ'ला, खामानिया बेलेग जायगायावनो जासिगोन। थ' बेबायदि आरोना। इलेक्सननि दोहौआथ' जोबनानै थांबाय। इलेक्सना नै आरो इलेक्सननि दोहौआनो फैबावसिगोन, बिटिसि इलेक्सननि लोगो लोगो केम्पेइनानो जाहैबावसिगोनसो नै एबार बिटिसि इलेक्सनाव। गोबाङा गोबां, जाय जेखौ सापर्ट खालामनो गोसो खालामदो, गावबा गाव गोसोसो पार्टिखौ जाय जायखौ मोजां मोना बेनोल' मोजां पार्टि नांसिगौ जोंनो। आरो साननो गोनाङा बेनो, मानगोनां डिआर नाब्ला सारमोना माला गगोन। गजोब्बायथ' होनखाबायमोन मानगोनां प्रमद बर' सारा, नाथाय दिनै सोरबाया मेन दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों। सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। गोलाव सम खस्थ' मोन। दा मा जाखो बुंफिनोबा खायफा दुखु मोनो, पार्टिखौ लानानै रागा जोङो, लाजियो। नाथाय सानो आरोना, बेफोरखौनो मालाबा खोथो खोथो सानफ्लांबाय थायो आं। थ' दोनथ'नोसै।